आगोलनि बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारिया प्रटेस्ट जानाय बै दिनखालिल'सो बिथाङा बाहागो लादोंमोन। हाग्रामा महिलारि बिथाङा सानसेबो बे सेसनाव बाहागो लायाखिसै। बेनिफ्राय जोङो बुजिनो हायो, रायजो राजाफ्रा बेनिफ्राय बुजिनो हायो जिखिनि रायजोफोर बे रायजोफोरनि सायाव बिथाङा बेसेबां माने गुरुत्व लायो। रां बावजा बे आसामनि रां बावजाखौ थामहिनबा आंनि बुंथिगिरिनि समनि बे मोनसे मख'थावना सान। बर' राव, बे बर' रावा भारतनि 8थि फारिलाइयाव बियो हाबनाय राव। आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव बेखौ बाहायनाय, आसामनि मावख'आरि राव हिसाबै बेफोरखौ बाहायनाय। बड'लेण्ड हायुङारि गौथुम प्रमद बर' बिथां सरकारनि जिखिनि सम जोङो बेखौ बरननो हासिगोन, जोङो बेखौ दिहुननो हासिगोन। लेखायाव बाहायनाय सोदोब बायदि नङा, बेयो एसे आलादा। आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बे इमिस्युर्ड मोनसे स्टेटमेन्ट। गोबांथार गोरों जायफोरा कन्स्टिटिउसनेल एक्सपार्ट, संबिजिरनि सायाव एक्सपार्ट, आयेननि सायाव एक्सपार्ट। 6 शिड्युल बेवहाय काउन्सिला बेवहाय फर्म जादों। बेखौ गोसो जाबानो बोखारनो हागोन, बेयो भारतनि संबिजिताव माब्लाबाबो लिरनाय गैया। आरो बिथांनि जिखिनि बुंनाय, बे बुंनाया बिथांनि जि मोनसे इमिस्युर्ड, बे इमिस्युर्डा खिन्थु नुजाथिदों। खुलुमबाय। बे समाव आर'नाइ खौरां नायगिरि गासैखौबो दायो दङ जोंहा मोनसे मोगा-मोगि आयदाखौ लानानै। बे समाव आङो दङ 25 नं बागानपारा बियाबाव। बेवहाय जोङो माखासे बाथ्राखौ, बिसायख'थिनि बाथ्राखौ लानानै जों सावरायगोन। आंजों दङ बिटिसि हायुङारि गौथुमनि बुंथिगिरि मानगोनां कातिराम बर' सार। बिथांखौ जोंनि आर'नाइ खौरांनिफ्राय बरायग्रोबाय। गिबियाव बुंबाय। खुलुमबाय, नोंथांमोननिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। नैबे समाव जों सारनिफ्राय गिबियाव मिथिनो नागिरदों, जिहेतु सारा दायो बिटिसि हायुङारि गौथुमनि जिहेतु बुंथिगिरि। बे बेलायाव जोङो मिथिनो लुबैदों, जिहेतु बिटिसि हायुङारि गौथुमनि बेलायाव जोङो सारा मा मावबोखो, बेनि सायाव जों गिबियाव मिथिगोन। 2020 मायथाइनि डिसेम्बर दानाव जोंहा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा 15 डिसेम्बराव सतबांसा लादोंमोन सरकारनि बिटिआरनि चिफ हिसाबै। आरो बेनि उनाव 2020 मायथाइनिनो 24 डिसेम्बर, बे 24 डिसेम्बराव बेवहाय जिखिनि माने मेजरिटि, बे मेजरिटिनि थाखाय प्रटेस्ट जादोंमोन। आरो प्रटेस्ट जानायनि सिगां बेवहाय सासे प्रटेम स्पिकार नांगौ। आरो बे प्रटेम स्पिकारखौ माने आंखौनो प्रटेम स्पिकार खालामदोंमोन। आरो प्रटेम स्पिकार खालामनायनि उनाव गासैबो सतबांसा लाखांनायनि उनाव गासैबो सायख'जानाय सोद्रोमाफोरा सतबांसा लाखांनायनि उनाव बेवहाय सासे फुल प्रेजेन्ट स्पिकार नांगौ जायो। आरो प्रटेम स्पिकारनि उनावनो आं फुल प्रेजेन्ट स्पिकार हिसाबै सायख'जादोंमोन। आरो बे सायख'जानायनि 2020 मायथाइनि 24 डिसेम्बराव आं फुल प्रेजेन्ट स्पिकार हिसाबै, बुंथिगिरि हिसाबै आं सायख'जादोंमोन। आरो बेनि उनावनो फैयै नैबे दाखालि 2025 मायथाइनि जुलाइ दान, बे जुलाइ दानाव जोंनि नैबे 4थि जि बिटिआरनि बिटिसि काउन्सिलनि सरकार, बे सरकारनि माने जोबथि मोनसे सेसन होननानै जोङो फोरमायदों, जोबथि सेसन होननानै जोङो बुंदों। आरो बेखिनि जिखिनि गोलाव सम, बे गोलाव समाव जोंहा 2025 मायथाइनि 24 डिसेम्बरनिफ्राय लानानै 2025 मायथाइनि दाखालि जुलाइ दान 31 जुलाइ खालि लानानै बेयो खेब 15 खेब बेवहाय सेसन जादों। आरो 15 खेब सेसनाव जिखिनि माने जोंनि सायख'जानाय जिखिनि सोद्रोमा, बेवहाय मावफुं सोद्रोमा, जोंनि चिफ, डेपुटि चिफ गासैखौबो लानानै बेवहाय जे अपोजिसननि बेरेखा माने दोलोनि जिखिनि रल, जिखिनि बिफाव, बे रलफोरा माने जोबोदैनो माने बे रलफोरखौ आङो नुनो मोनदों, मोजां रल प्ले खालामदों। नाथाय दुखुनि खोथाया नैबे, आगोलनि बिटिसिनि चिफ, थामहिनबा बिपिएफ दोलोनि माने आफादगिरि चिफ बिथां हाग्रामा महिलारिया खालि 2020 मायथाइनि 24 डिसेम्बराव जेब्लासिम माने
सदबांसा लानाय आरो बेवहाय माने प्रटेस्ट जानाय बै दिनखालिल'सो बिथाङा बाहागो लादोंमोन नाथाय बिनि उननि जिखिनि सेसनफोर जादोंमोन बे सेसनाव खिन्थु हाग्रामा महिलारि बिथाङा सानसेबो बे सेसनाव बाहागो लायाखिसै आरो बेनिफ्राय जोङो बुजिनो हायो रायजो राजाफ्रा बेनिफ्राय बुजिनो हायो बे हाग्रामा महिलारिया बे रायजोफोरनि जि माने गावगायनि जि बियाबनि जिखिनि रायजोफोर बिटिआर ओनसोलनि जिखिनि रायजोफोर बे रायजोफोरनि सायाव बिथाङा बेसेबां माने गुरुत्व लायो बिथाङा बेसेबांखि माने रिसपन्सिबिलिटिखौ सल्डार खालामबोदों बे मोनसे गेदेरथार मोनसे बेयाव सोंलु जानानै थादों गुबुन मोनसेया जाहैबाय 2025 आरो 2026 मायथाइनि जि आसामनि रांबावजा बे आसामनि रांबावजाखौ सानसेनि हाबाफारि लानानै जोंनि आसामनि गभर्नर बिथांनि बिथोन बायदियै जोंनि आसामनि बुंथिगिरि बिथांनि जिखिनि दैदेननाय आरो आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि बिथांनि बिथोन बायदियै बेवहाय सानसेनि जे रांबावजा माने सानसेनि जुथुम बे जुथुमखौ बेवहाय खालामदों आरो बियो थांनाय जि 5 बोसोर बे 5 बोसोर थामहिनबा आंनि बुंथिगिरिनि समनि बे मोनसे मख'थावना सान जेराव बेवहाय गासै एरेन्जमेन्टखौ खालामनानै बेवहाय जोङो आसामनि जे आसाम एसेम्बलि बे आसाम एसेम्बलिखौ जों बेवहाय खुंनो हादों आरो बै हिसाबै जोंनि आसाम एसेम्बलिनि बायदिनो जोंनि जे बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि जि माने नब्लां बे नब्लाङा जोंहा दा मोनसे समायना आरो जायखौ जोङो लेटेस्ट जि मडेल बे लेटेस्ट मडेलसिम जोङो बेखौ मा खालामनो हादों जे दावखोहोनो हादों आरो गमामायैनो नैबे 2025 आरो 2026 मायथाइनि जि रांबावजा बे रांबावजाखौ आसामनि जि रांबावजा बे रांबावजाखौ सानसेनि हाबाफारि खुंनो हानाया जोंनि बिटिआर बिटिसि सरकारनि मोनसे गोग्गाथाव आरो जोंनि माने बड'लेण्ड हायुङारि माने गौथुमनि बेयो मोनसे मख'जाथावना सान आरो मख'जाथावना बिथिं होननानै जोङो बेखौ माने जोङो बेखौ सानो आरो बेनि उनाव आरोबाव मोनसे खोथा नैबेखिनि समाव जोङो मोनथिगौ दे बर' राव बे बर' रावा भारतनि 8थि फारिलाइयाव बियो हाबनाय राव आरो 8थि फारिलाइयाव हाबनाय राव हिसाबै जोङो आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव बेखौ बाहायनाय आसामनि मावख'आरि राव हिसाबै बेफोरखौ बाहायनाय जिहेतु आसाम सरकारा बेखौ इतिमध्य माने फोसावदिंदों बा नटिफिकेसन खालामनानै बे खामानिखौ मावबाय थादों थिग बेबायदिनो जोंबो नैबे बड'लेण्ड हायुङारि गौथुम बे बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि जिखिनि माने सेसन दैदेननाय जिखिनि रुल्स बुक माने बिखान्थि बिजाब होननानै बुङो बे बिखान्थि बिजाबा 2005 मायथाइनिफ्राय बियो माने इंराजि रावजों बियो साफायजानायमोन इंराजि रावजों बाहायजानायमोन नाथाय नैबे आंनि समाव बे नैबे जि बिखान्थि बिजाब रुल्स बुक बे रुल्स बुकखौ जोङो बर' रावाव राव सोलायनाय जादों आरो दाखालि बावैयो बे रुल्स बुकखौ माने बे रुल्स बुकखौ दाखालि बावैयो बेखेवनाय जादों आरो जोंनि जिखिनि सायख'जानाय बिजायथि आरो माखासे जिखिनि फसंथानफोर बे फसंथानफोराव बे लेखाया सहैबाय आरो साननैसोनि गेजेराव बे लेखाफोरा सहैगोन आरो बेनो जादों जे आंनि जिखिनि सम थामहिनबा जोंनि प्रमद बर' बिथांनि जि नैबे बिटिआर बिटिसिनि जि सरकारनि जिखिनि सम बे सरकारनि समाव जोङो बड'लेण्ड हायुङारि गौथुम हिसाबै बेखिनि खामानिखौ जोङो मावनो हादों आरो बियो जोबोद मोजाङैनो मावफुंजादों नैबे समाव सारा होनबाय रुल बुकआ बर' रावजों जाबाय होननानै नाथाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमा जिहेतु बर' रावा सोलियो होनना बुङो नाथाय बेहाय मोनफ्रोमबो अर्डारखौ बर' रावजों जों जिहेतु दिहुननाय जाया होननानै अबजेक्सन फैबाय थायो बेनि सायाव सारा मा बुङो दा बेवहाय बेनि सायाव जोंनि जिखिनि सिनसियारिटि बे सिनसियारिटि आरो रिसपन्सिबिलिटिखौ जोंहा बेवहाय नांगौ दंबावो जों बेनि सायाव सिनसियारिटि आरो रिसपन्सिबिलिटिखौ जोङो माने सल्जार खालामबावनांगोन आरो बेनि जिखिनि सेटआप बे सेटआपा जिहेतु जाबाय जोङो फैबाय थानाय समाव बेनि जिखिनि नटिफिकेसनफोर बेनि जिखिनि माने बिजनेसफोर बे बिजनेसफोरखौ जोङो माने बर' बिजोङावबो बर' रावावबो जोङो बेखौ माने मा खालामनो हासिगोन दे जोङो बेखौ बरननो हासिगोन जोङो बेखौ दिहुननो हासिगोन मानोना बे खान्थि जि बिजाब थामहिनबा रुल्स बुक बे रुल्स बुकनि जिखिनि माने टार्मिनलजिफोर जिखिनि माने बेनि जिखिनि बाहायनाय सोदोबफोर बे बाहायनाय सोदोबफोरा माने गुबुन माने
लेखायाव बाहायनाय सोदोब बायदि नङा बियो एसे आलादा दा बेनिखायनो बियो जिहेतु जोंनि गासै माने मा होननानै बुंदों सायख'जानाय जिखिनि बिजाथि आरो बेनि अनगायैबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन माने सोलोंसालि फसंथानफोराव बे बिजाबा सहैगोन आरो सहैयोब्ला बेखौ जोंनि जिखिनि गुबुन गुबुन फसंथान बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जिखिनि माने बर' रावारि सुबुं बे बर' रावारि सुबुङा बेखौ गोरलै आरो गेबेङै बुजिनो हागोन आरो बियो नैबे जोंनि जिखिनि नटिफिकेसनफोर जोंनि जिखिनि फोसावनायफोर बेखौ जोङो बर' रावाव होयोब्ला बियो गोरलैसिन एबारनिफ्राय बियो गोरलैसिन जासिगोन सार नैबे समाव जोङो नुनो मोनदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बावैसो सान सिगाङाव बुंथिदों माने बिटिसिनि रां बावजाया जिहेतु बोसोरै फैनाय जिहेतु रां बावजा बेयो थांफिनदों होनना बुंदों बेयो बेसेबां सैथो जागोन दा बेहायथ' आंनियाव बिदि खौरां गैया आगोलनि मोनसे माने मोनसे बेबायदि खौरां बिजोंनि मोगा मोगियावबो बे मोनसे सोंलुखौ आं मोनदोंमोन नाथाय बेवहाय आं नुदों दे जिखिनि माने रां बावजा बेवहाय 2021-2022नि जे रां बावजा 2021-2022नि जिखिनि रां बावजा गासैबो जिखिनि रां बावजा नैबे 2025 आरो 2026 रां बावजानि अनगायै गुबुन जिखिनि रां बावजानि जिखिनि थिखानाय रां बे थिखानाय रांखौ माने थांफिननाय बा बिदि गिदिंफिनलांनाय बाहायनो हायैनि थाखाय आं बिदिखौ नुवाखै नाथाय नैबे 2025 आरो 2026 मायथाइनि जि रां बावजा बे रां बावजाया जिहेतु जोंहा बिसायख'थिया बे बिसायख'थिनि जिखिनि फोसावनाय जायखौ जों एमसिसि बे एमसिसि थामहिनबा नटिफिकेसना बावैनो जागोन आरो जायनि थाखाय जोंनि जिखिनि माने खामानि मावनांगौ बा जिखिनि माने रां बावजा हिसाबै जिखिनि माने फैसा माने बरननांगौ बेयो गमामायैनो समा बेयो माने आरोबाव बाखि माखासे माने खावसे समानो बाखि थाबावनाय हिसाबै बेयो उननि जिखिनि सरकार बे उननि सरकारा बेखौ बाहायगोन खिन्थु थांनाय जिखिनि रां बावजा बे रां बावजायाव बिदिहै माने रां बाहायनो हालायलायै बिदि मोनसे थासारिखौ आं नुवाखै आरो बिदि थासारिया निस्सय जायाखै नैबे समाव नोंथांमोना जिहेतु सरकार एलायन्स दङ बिजेपि दोलोजों नाथाय बिजेपि दोलोनि आफादगिरि बिथाङा दिलीप सैकिया बिथाङा बुंथिदों माने ट्राइबेल बेलेन्ट ब्लकखौ लानानै आरो 6 सिडिउलखौ लानानै बाथ्रा बुंदों जे 6 सिडिउल आरो ट्राइबेल बेलेन्ट ब्लक बियो मोननैबो जिहेतु 6 सिडिउलाव थानो मोना होननानै बेखौ बिथांमोना सोरखाराव फैयोब्ला बोखारगोन होनना बेनि सायाव सारा मा बुङो सासे बर' जानानै बेथ' आसल मथे आं सानदों मा बिथाङा माने आसाम रायजोनि बिजेपिनिबो आफादगिरि फारसेथिंजाय बिथाङा सासे एमपिबो बिथाङा सासे पार्लिमेन्टारियान आरो नैबे पेरेलेलि माने 6 सिडिउल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 सिडिउल पेरेलेलि थांनो हाया होननाय जि खौरां जिखिनि बाथ्रा बे बाथ्रानि सायाव बिथांनि जिखिनि माने बुंथिनाय बिथांनि जिखिनि फोरमायनाय बेयो आसल मथे जायखौ इंराजियाव मा होननानै बुंदों इमिस्युर्ड होननानै बुंनाय जायो बे इमिस्युर्ड मोनसे स्टेटमेन्ट आरो बे इमिस्युर्ड स्टेटमेन्ट बा बिथांनि जिखिनि साननाय बिथाङा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सायाव जि मोनसे कनसेप्सन बिथांनि जिखिनि मोनसे 6 सिडिउलनि सायाव जि मोनसे कनसेप्सन बे कनसेप्सना बिथांनि सायाव क्लियार गैयैखौ जोङो नुनो मोनदों आरो क्लियार गैयैनि थाखायनो रोखा बिथांनि जि मोनसे कनसेप्सन बे कनसेप्सना रोखा नङैनि थाखायनो बिथाङा बेखिनि बाथ्राखौ बुंदों दा बेयो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ बेयो आथिखालाव बेखौ बानायनानै लानाय नङा बेखौ गोदोनो बेसेबांबा माने आगोलनिफ्रायनो बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बेवहाय माने थिग खालामनानै दोननाय आरो बे जिखिनि माने ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक थामहिनबा नैबे 6 सिडिउल बे 6 सिडिउलाबो जों बर'फ्रा गोसो जानानै बानायनानै लानाय नङा खारन गोलावथार जे मोनसे सोमावसारनाय बे गोलावथार सोमावसारनायनि उनाव बेवहाय माने 6 सिडिउल जे एमेन्डेड 6 सिडिउल बे एमेन्डेड 6 सिडिउलखौ लाबोनो थाखाय बेवहाय भारतनि गोबांथार गोरों जायफोरा कन्स्टिटिउसनेल एक्सपार्ट संबिजिरनि सायाव एक्सपार्ट आयेननि सायाव एक्सपार्ट आरो बेवहाय माने मा होननानै बुंदों बेबायदिनो जिखिनि माने रोंगौथि थानाय बेबायदि सुबुंफोरनि जि मोनसे सावरायनाय जि मोनसे बिजिरनाय बे बिजिरनाय आरो सावरायनायनि उनावसो नैबे 6
सिक्स शेड्यूल बेवहाय काउन्सिला बेवहाय फर्म जादों आरो गुबुन फारसेथिं जि जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बियो बेसेबांबा बोसोर आगोलनिफ्रायनो नैबे बेवहाय बियो सोलिबोबाय थानाय जोंनि मोनसे खान्थि आरो बे खान्थि आरो बे माने सिक्स शेड्यूल बेखौ सोरबा सासे सुबुङा गोसो जाबानो दि स्क्रेप खालामनो हागोन बेखौ सोरबा सासे सुबुङा पार्लियामेन्टारा जे बेखौ गोसो जाबानो दि बोखारनो हागोन बेयो भारतनि संबिजिताव माब्लाबाबो लिरनाय गैया दा बेनिखायनो बिथांनि जिखिनि बुंनाय बेखिनि बुंनाया बेयो मोनसे पलिटिकेल डायलगबो बियो जानो हागौ आरो बिथांनि जिखिनि बुंनाय बे बुंनाया बिथांनि जि मोनसे इमिसुड बे इमिसुडा खिन्थु नुजाथिदों सर नैबे समाव जोङो बिसायख'थिनि जिहेतु बाथ्रा सावरायगोन दायो जिहेतु बिसायख'थिनि जिहेतु बारगासिनो गेजेराव बारा सम गैलिया बिसायख'थिया जानो दा बिसायख'थि होनना बुङोब्ला सारा बावैसो सान सिगाङाव फोसावजानाय इउपिपिएलनि जिहेतु बिजाथिलाइ फोसावनाय बेवहाय जिहेतु नोंथांखौ फिन बागानपारा बियावबो जिहेतु सायख'बाय सायख'नानै माबोरै नांखो सारा जिहेतु आरो माबोरैहाय जिहेतु फैबाय थानाय समाव बिसायख'थिखौ जुजिलांगोन होनना सानो सार दा नैबे बावैसो जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय मोन 18टा बियाबाव सा 18 बिजाथिफोरखौ फोसावबाय आरो बे सा 18नि गेजेराव आरो मोन 18 बियाबनि गेजेराव जोंनि 25 नं बागानपारा बियाब आरो आंनि मुङा बेवहाय 25 नं बागानपारा बियाबाव बिजाथि हिसाबै फोसावजादों आरो बे फोसावनायनि जे मोनसे आंनि मोनदांथिनाय बे मोनदांथिनाया जोबोद गोजोननाय आरो बे गोजोननायखौ आङो मोनदांदों आरो आङो बे जे मोनसे बिजाथि बे बिजाथिखौ फोसावनायनि थाखाय बिजाथिखौ होनायनि थाखाय आं जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि थामहिनबा जोंनि बिटिसि सरकारनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ आं साबायखर होनदों हामबाय होनदों जोंनि इउपिपिएल दोलोनि जोंनि दैदेनगिरि थामहिनबा आसाम सरकारनि केबिनेट मन्त्रि बिथां इउजि ब्रह्म बिथांखौ आं हामबाय होनदों साबायखर बावदों आरो गुबुन फारसेथिं जोंनि रायजो सभानि एमपि थामहिनबा इउपिपिएल दोलोनि माने मावफुं आफादगिरि बिथांखौबो आङो साबायखर बावदों आरो साबायखर बावदों आं जोंनि जिल्ला आरो जोंनि जिखिनि ब्लक कमिटि प्राइमारि कमिटिनि जिखिनि दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोननि जोंनि जिल्ला कमिटि ब्लक कमिटि आरो जोंनि प्राइमारि कमिटिफोरनि जिखिनि बिथांमोननि जिखिनि मोनसे बिथांमोननि जि मोनसे रिपर्ट बा बिथांमोननि जि मोनसे एसेसमेन्ट बे एसेसमेन्टनि थाखायनो निस्सय आंनि जि बिजाथि बे बिजाथिखौ आं नैथि खेबनि थाखाय आं मोननो हादों आरो 2020 मायथाइनि जि बिटिसि बिसायख'थियाव देरहानायनि उनावनो जों नैबे बागानपारा समस्तियाव बा बागानपारा बियाबाव जोङो गासैबो जोंनि मावथि जोंनि दैदेनगिरि जोंनि बिबानगिरि जोङो गासैबो जायखौ जोङो इंराजियाव इलेक्सन मुड होननानै बुङो बे इलेक्सन मुडखौ लानानै जोङो खामानि मावबोबाय थादों आरो गमामायैनो दिनैनि समाव जोंनि 25 नं बियाब बागानपारा समस्तिया फैबाय थानाय जि बिसायख'थि जे बे बिसायख'थियाव जोङो जोबोद गोरलैयैनो देरहानायनि जि मोनसे थासारि बे थासारिखौ जोङो नुनो मोनदों आरो बेबायदिनो जि मोनसे थासारि बे थासारिखौ माने दानो थाखाय बा थासारिखौ लाबोनो थाखाय जोंनि मावथि बिबानगिरिफ्रा बेनि सायाव खामानि मावबाय थादों आरो देरहानायनि थाखाय जोङो बेनि सायाव खामानि मावगासिनो दङ नैबे समाव जिहेतु इउपिपिएल दोलोआ जौगानाय बिथिं बा लाइमोनफोरनि बिथिङाव बेसेबां खामानि मावखो सार दा नैबे बिथिङाव जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि जि सरकार बे सरकार सालायनाय समाव खालि लाइमोनफोरखौल' नङा लाइमोनफोरनि अनगायैबो नैबे बिटिआर ओनसोलाव जेसेबांखि माने सुबुं बा बेवहाय जायखौ जोङो मा होननानै बुंदों गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोर बेवहाय दोङो माने बिभिन्न स्तर जायखौ होननानै बुङो बे गुबुन गुबुन थाखोनि बेवहाय सुबुंफोर थायो जेरैबायदि आबादारि थायो बेवहाय माने मा होननानै बुंदों बेवहाय माने फोरोंगिरिफोर थागोन बेवहाय माने बेबायदिनो साकरि मावग्राफोर थागोन दा बेबायदिनो गुबुन गुबुन थाखोनि सुबुङा नैबे जोंनि बिटिआर ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव बेवहाय रायजो जायो आरो बे गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ थांखिनानै
बिटिआर सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव माखासे माने जिखिनि आसनि जायखौ जों स्किम होननानै बुङो बे स्किमफोरखौ माने मा होनदों दे एडप्ट खालामदों बे स्किमफोरखौ लादों आरो लानानै नैबे थांनाय जिखिनि सोलिनाय सरकार बे सोलिनाय सरकाराव बेखौ मावफुंगासिनो दङ आरो बेवहाय माने जि लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौबो थांखिनानै माखासे माने जिखिनि मा होननानै बुंदों माखासे माने जिखिनि आसनि बा माखासे माने जिखिनि खामानि बे खामानि मावनायखौ निश्चय नोंथांमोना नुदों बेवहाय स्किल डेभेलपमेन्ट एन्टारप्रिनारशिप ट्रेनिं बेनि अनगायैबो जिखिनि लाइभलिहुड मिशन बे लाइभलिहुड मिशननि गेजेरजों बेवहाय सेंग्राफोरखौबो बायदिसिना माने मा होननानै बुंदों इनस्टिटिउसन बायदिसिना माने मा होननानै बुंदों बेवहाय ससाइटि बेवहाय माने मा होननानै बुंदों ससाइटि बेबायदि फर्म खालामनानै जि माने इक'नमिक डेभेलपमेन्ट जिखिनि माने जिखिनि इक'नमिक डेभेलपमेन्ट रांखान्थियारि जौगानाय बा गावखौनो माने एनगेज खालामनाय बेबायदि माखासे माने मा होननानै बुंदों माखासे माने स्किम बा माने थांखिखौ लानानै खामानि मावबाय थानाय जों नुदों आरो नोंथांमोना नुदों आरो दिनैनि समाव बेनि जिखिनि माखासे जाफुंसारनाय बे जाफुंसारनायनि माखासे बिदिन्थिया दोङो आरो बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा नुदों आरो बे हिसाबैनो दिनैनि समाव आरोबाव जिखिनि फैबाय थानाय सम बे फैबाय थानाय समाव लाइमोनफोरखौ थांखिनानै गोबांसे माने जिखिनि थांखि बिथांखि बे थांखि बिथांखिफोरखौ लानो थाखाय नैबे दिनैनि जि इउपिपिएल दोलो बे इउपिपिएल दोलोआ थाग थियारि जानानै दोङो थारैनो जायखौ जोङो इलेक्सन मेनिफेस्ट' होननानै बुङो बेनि लाइमोनफोरखौ लानानै जि थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोरा बे मेनिफेस्ट'आव थारैनो फैगोन सार नैबे समाव बावैसो जिथु फरेस्ट गार्ड आरो बिसिडिसिनि जिथु साख्रि जिथु थिसनथाइ होनाय बेहाय माने गोबां बेले बेजे सोमजिदों होनना बुंदों माने रां जाख्ल'नाय सोमजिदों होननानै गोबां ससियेल मिडियायाव गोसारदों बेनि सायाव सारा मा बुङो दा नैबे बाथ्राया आंबो नुदों ससियेल मिडियायाव आंबो नुदों दे खिन्थु नाथाय जेसेबांखि माने सुबुङा बेवहाय साख्रि मोनदों जेसेबांखि सुबुङा बेवहाय साख्रि मोनदों बिथांमोनखौ जुदि जोङो सासे सासे जुदि सोङोब्ला सासे सासे जुदि बुङोब्ला दा बेवहाय बिथांमोना खिन्थु थाइसेबो रां होआलासिनो फरेस्ट गार्डनि साख्रि मोनदों थाइसेबो रां होआलासिनो फरेस्टार वाननि साख्रि मोनदों आरो थाइसेबो रां होआलासिनो माने पिजिटि जिटिटि माने फोरोंगिरि माने साख्रिखौ मोननो हादों आरो थाइसेबो रां होआलासिनो भिसिडिसि माने जितु सेक्रेटारि बे सेक्रेटारिखौ मोननो हादों दा नैबे आं बारा गोजानखौ बुंनो नागिराखै जे जोंनि नैबे 25 नं बागानपारा बियाबाव फ्राय सा 20निफ्राय 25 माने मा होननानै बुंदों नैबे भिसिडिसि सेक्रेटारि आरो फरेस्ट बे फरेस्टआव एपइन्टमेन्ट मोनदों बिथांमोनखौ जुदि साफा साफायै जुदि सोङोब्ला नोंथांमोना जुदि साफा साफायै जुदि सोंखोमा होयोबाबो बिथांमोना बुंगोन दे बिथांमोना गरसेबो बेवहाय रां खरसा खालामनाङाखै गरसेबो बेवहाय रां होनाङाखै बिथांमोना गावनि जिखिनि रोंगौथि बे रोंगौथि थानायजोंनो बिथांमोना गावबा गावनि जि मोनसे जब गावबा गावनि जि मोनसे साख्रि बे साख्रिखौ मोननो हादों होननानै गमामायैनो नोंथांमोननो फोरमायगोन आं बेखिनिखौ नैबे मा होननानै बुंदों गासै बिटिआर आरो जोंनि नैबे उदाहरन हिसाबै बिदिन्थि हिसाबै जोंनि बागानपारा समस्ति बा बागानपारा बियाबनि सार नैबे समाव बुंबावो इएम आरो सोरबा इएम सोरबा जितु सिएसपि बर्डनि मेम्बार सोर बिथांमोनासो एमसिएलए बिथांमोननि न'खरासो मोनदों होननानै बुंबावदों बेनि सायाव दा बेवहाय बेखिनि अजदा फैगोन मानोना रोंगौथियाथ' नोङो सोरबा इएमनि न'खरनियाबो रोंगौथि थागोन रोंगौथियाथ' सोरबा एमसिएलए न'खरनियाबो रोंगौथि थागोन माने मा होननानै बुंदों रोंगौथियाथ' माने मा होननानै बुंदों सिएसबिनि मेम्बार सिएसबिनि चेयारमेन बिथांमोननि न'खराबो रोंगौथि गोनां माने माबाफोर थागोन लाइमोनफोर थागोन दा बेनिखायनो जिहेतु रोंगौथिखौ बिथा खालामनानै बे गासैबो जिखिनि थिसननाय थामहिनबा एपइन्टमेन्ट प्रसेसा जादों दा बे हिसाबै मानसिफोरा सन्देह खालामगोन आंबो नुदों माखासे ससियेल मिडियायाव आंबो नुदों सोरबा माने बेनिख्रुइ मा होननानै बुंदों गोरासिन माने माबायाव आनजादाव माने उथ्रिनो हादों नाथाय नैबे भिसिडिसि सेक्रेटारि थामहिनबा फरेस्ट गार्ड बा फरेस्टार बिथांमोना उथ्रिनो हायाखै होनना बुंदों बेथ' जागोन ना बेथ' जाखागोन खारन बै गोरासिन एग्जामनि थाखाय बे सासे लाइमोना
बेखौ माने प्रिपारेसन खालामदों जानो हायो दा बेखौ माने प्रिपारेसन खालामगोन नाथाय नैबे जिखिनि एपइन्टमेन्ट जानानै थांबाय बेनि सायाव प्रिपारेसन खालामाखैबो जानो हायो खालामदोंमोनबाबो एफा एनै गोरोन्थिया जादों जानो हायो दा बेनिखायनो बेबायदि अजदा फैनाया माने स्वाभाबिक जागोन बेयो माने मा होनना बुंदों बेबायदि अजदखौ फैनाया स्वाभाबिक बेयो नाथाय आं जिखिनिखौ नुदों स्पिकार हिसाबै आं जिखिनिखौ मोनथिदों नाथाय बेनि जिखिनि एपइन्टमेन्ट बे एपइन्टमेन्ट जि थिसननाय बे थिसननाया सोरबा एमसिएलए सोरबा इएम सोरबा सिएसबिनि मेम्बार माने चेयारमेननि सोमोन्दोनि बा न'खरनि सुबुंफोरा मोनदोंब्लाबो बियो रोंगौथिखौ बिथा खालामनासो बियो मोनदों सार नैबे समाव जिहेतु बिसायख'थि जायोबा नोंथाङा जिहेतु बिजाथि जाबाय 25 नं बागानपारायाव नैबे 25 नं बागानपारा नोंथांनि जे बियाबाव बिपिएफ आरो बिजेपि दोलोनि जिहेतु स्ट्रं सोरखौबा जिहेतु दायो बिथांमोना बिजाथि फोसावाखैब्लाबो बिथांमोननि जिहेतु स्ट्रं केन्डिडेट फैगोन होननानै जिहेतु आसा दङ बे स्ट्रं केन्डिडेट फैगोनाव नोंथाङा माबोरै सोरजिलांगोन होनना सानो दा दिनैनि समाव नैबे जोंनि 25 नं बागानपारा बियाबाव माबायदिहाय माने स्ट्रं केन्डिडेट फैगोन बेखौ माने साननो हायाखै जिखिनि केन्डिडेट एसपिरेन्टफोर दङ जिखिनि केन्डिडेट नागिरग्राफोर दङ बे केन्डिडेट नागिरग्राफोरखौथ' जोङो नुदों जोङो मोनथिगौ बिथांमोननिफ्रायनोथ' जागोन बे केन्डिडेट नागिरग्राफोरनिफ्रायनोथ' जागोन आरो केन्डिडेट नागिरग्राफोरनिफ्रायनो जायोब्ला बेयो माबायदि स्ट्रं जागोन बेखौ माबेखौ माने सुनानै माबेखौ बिथा खालामनानै बेखौ स्ट्रं होगोन आं बेखौ बुजिया नाथाय नैबेखौसो आङो सानो राजखान्थिनि जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार जायखौ जों इंराजियाव इनफ्रास्ट्राक्चार होननानै बुङो बे राजखान्थिनि इनफ्रास्ट्राक्चारा जेब्ला माने स्ट्रं जागोन अब्लासो खिन्थु बे दोलोखौ स्ट्रं होननानै जोङो माने माबानो हायो मा फोरमायथिनो हायो दा जोंनियाव आगोलाव जोंनियाव मा होननानै बुंदों 100टा पलिं स्टेसन दङमोन जेब्ला माने जोंनि जिखिनि एलएसि बियाब ना एलएसि बियाब विधानसभा बियाबा जेब्ला माने सोलाय सोल' जाबाय बेनि उनाव 102 पलिं स्टेसन जादों आरो गोदानै नैबे दाख्लैबावै जिखिनि माने डिलिमिटेसन जाबाय जोंहा बिटिआरआव गोदान गामिफोर हाबबाय बे गोदान गामिफोर हाबनायनि उनाव जोंनि 25 नं बागानपारा बियाबाव 107 पलिं स्टेसन थाबाय 107 पलिं स्टेसन आरो बे 107 पलिं स्टेसनाव प्राय 90,000 भटार्सफोर दं 90,000 भटार्सफोर दं आरो बे 90,000 भटार्स 107 जिखिनि पलिं स्टेसन बे 107 पलिं स्टेसनाव जोङो नुनो मोनदों दे बेवहाय इउपिपिएल दोलोनि अनगायै गुबुन दोलोआ दासिमबो माने 107 माने बुथ कमिटि गैया 107 माने मा गैया होननानै बुंदों बे 107 बिथांमोना पलिं स्टेसननि कमिटि गैया दा होमबा बेखौ बोरैहाय जोङो माने हिसाब खालामगोन बा बेखौ जोङो बोरैहाय बुंगोन दे माने माबेबा मोनसे राजखान्थि हान्जाया गोख्रों आरो बे राजखान्थि हान्जानिफ्राय माबायदिहै माने स्ट्रं केन्डिडेट फैगोन जों बेखौ माबायदिहै जों मिजिंथिनो हायो दा दिनैनि खालाराव जोङो नुनो मोनदों दे बिसायख'थिया बारा सम गैलिया बिपिएफआ दाख्लैबावै सा 22 माने मा होननानै बुंदों सा 22 बा माने सा 22 बा 22 बियाबाव बिथांमोना बिजाथि फोसावदों बागानपाराखौ फोसावाखै बेयो माने नैथि लिस्टआव फैनाय माने बेवहाय मायबा मोनसे नैथि फारिलाइयाव फैनाय माने बेवहाय मायबा मोनसे माने दं दा बे हिसाबै फैयाखै बिजेपियाथ' दासिमबो माने मा होननानै बुंदों बिजाथिखौ फोसावाखै जोङो नुगोन दे बेवहाय मानसिफोरा बुंसोनाय बायदियै मानसिफोरा माने बुंनो नागिरनाय बायदियै बेसेबां स्ट्रं बिजाथिया बेवहाय फैयो बेखौ जोङो नायगोन बिसायख'थिनि जिखिनि खालार जिखिनि माने मा होननानै बुंदों नटिफिकेसन बे नटिफिकेसना होनो बारा सम गैलिया आरो बेबायदिनो थारैनो बा निस्सय बेबायदिनो माने जि माने मा होननानै बुंदों नैबे बिजाथिनि फारिलाइ बे बिजाथिनि फारिलाइखौबो फोसावनो निस्सय गुबुन राजखान्थि हान्जाया नांसिगोन अब्लानो जोङो नुनो मोनगोन दे बागानपारा बियाबाव माने बेसेबां माने स्ट्रं केन्डिडेट फैयो नाथाय जोंनि मावथिफोर जोंनि दैदेनगिरिफोरा जोंहा जानजि खाफ्रादों बेवहाय बेसेबांखि माने स्ट्रं केन्डिडेट होननानै जोङो
नैजिबा नं बागानफोरा बियाबाव माखासे माने भटनि फारागथि बे फारागथिखौ जोंनि गेजेराव देखायगोन आरो बे देखायगोना दिनैसिम रोखा जानानै दोङो आरो बै काउन्टिंसिमबो बेयो रोखा जानानै थानांगोन। नैजिबा नं बागानपारा बियाबाव जिहेतु देरहासार जागोन होननानै बुंबाय जिहेतु सारा जोबथारनायाव सारनिफ्राय मोनसे फंसे बाथ्राखौ जिहेतु सोंनो नागिरदों सारा जुदि बागानपारा नैजिबा नं बागानपारा बियाबनिफ्राय जुदि देरहासार जायोब्ला जिहेतु फैबाय थानाय समाव इएम जिहेतु मासिखौ दाबि खालामगोन नामा? बेयो जोंनि जिखिनि माने जोंहा दोलोनि दैदेनगिरि थामहिनबा जोंहा इउपिपिएल दोलोनि चिफ बिथां जोंनि प्रमद बर' बिथां लोगोसे इउपिपिएल दोलोनि जिखिनि मेरुनि दैदेनगिरि बै समाव बिथांमोननि जे मोनसे गरन्थ बे गरन्थनि सायावनो आङो सोनारगोन बे गरन्थनि सायावनो आं सोनारगोन मानोना आंहा मोनसे आखु दं आं गोदोनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव जेब्ला आं खामानि मावबोदों आरो बे खामानि मावबोनाय समावबो आङो माब्लाबाबो आंनो नैबे बिबानखौ नांगौ नैबे बिबानखौ नांगौ होननानै आङो बुंफेरबोआखै बेखौ जोंनिया आथिखालनि बिटिआरनि चिफ थामहिनबा जोंनि दोलोनि आफादगिरि बिथां प्रमद बर'आ मोजाङैनो मोनथिगोन मानो होनोब्ला जों एखेलगेनो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावबोदोंमोन आरो बै हिसाबैनो आङो दखरानिफ्राय लानानै जिल्लानिफ्राय लानानै मिरुसिम दुलाराय बर' फरायसा आफादाव माने मोनसे पजिसन मोनसे बिबानखौ लानानै आं खामानि मावबोखादों दा बेनिखायनो नैबे थांनाय जि जोंनि जिखिनि सरकार बे सरकारावबो बिथां जोंनि जिखिनि दैदेनगिरि थामहिनबा जोंनि सरकार सालायग्रा दैदेनगिरि बा जोंनि बिटिसिनि चिफ जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिथांमोननि जे मोनसे खिदान्थ बे खिदान्थ हिसाबै आङो बड'लेण्ड हायुङारि आयेन आफादनि बुंथिगिरि जे मासि बे मासिखौ लानायनि थाखाय जिहेतु आंखौ मोनसे दायथ' होदों आं बे हिसाबैनो बे दायथ'खौ आङो बे दायथ'खौ आङो फालिबोदों आरो थिग बेबायदिनो बे दा जि बिजाथि बे बिजाथिखौ होनायावबो मिरु आफादनि दैदेनगिरि बिथांमोनानो बेखौ थिग खालामदों बेखौ गरन्थ खालामदों आरो बेबायदिनो बिथांमोना दिनै फिन आरोबाव आंखौ 25 नं बागानपारा बियाबनि बिजाथि हिसाबै फोसावफिनदों दा सरकार दागोनावबो जे जोंनि जिखिनि दल जिखिनि हानजा बे हानजाया जि गरन्थ लागोन बे गरन्थखौनो आं मानिनानै सोलिगोन बेवहाय सुबिदा उसुबिदानि बाथ्राया थागोन आरो बे गासै बाथ्राफोरखौ नायनानै जोंहा माने मा होननानै बुंगोन जोंनि हानजाया बा जोंनि दोलोआ बेखौ सिद्धान्त खालामगोन गरन्थ खालामगोन बे गरन्थखौनो लानानै आं फैनाय जिखिनि सरकार बे सरकाराव आं खामानि मावनो आं राजि आरो आङो बेखौ माने राजि नंगौ बे समाव गावनि बेसेन गोसा समखौ सारा आर'नाइ खौरांआव होनायनि थाखाय सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आंनिफ्रायबो साबायखर थाबाय।